देग्लायनि गोदान बोसोरनि मागो दमासिनि आइ आफा रायजो राजा बाथौआरि बयखौबो जों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गोजोन हामलायबाय। बर' हारिया मोनसे हारिल' नङा, बर'आ मोनसे बिराद गिदिर हारिमा आरो गाव हारसिं मोनसे हारि। आरो बे बर' हारिमाहा माखासे हारि दङ, जेरैहाय सन'वाल, डिमासा, राभा, गार', बेबायदिनो मानदाय कसारि, बेफोर गासिबो बर'नि मोनफा मोनफा हारि। बे हारि माखासेहा आरो माखासे माहारि दंबावो। बे माहारिफ्रा जेरैहाय बर'ना माहारिया नार्जारि, मुसाहारि, गयारि, बसुमतारि, बेफोर माहारि। बे गासै माहारि आरो हारि लोगो नांनानै जि बर' हारिया जोनोम जादों, बे बर' हारि जोनोम जानायनि गुदियावनो दङ बाथौ धोरोम। बे बाथौ धोरोमासो बर' हारिनि सोदोमस्रिनि गुदि बिथा। दा बे बाथौ धोरोमा गोबां बायदिसिना अलखदाव गोग्लैनानै थेर बेथेर गेब्लेनानै दंमोन, जामब्रिबायमोन। बे जामब्रिनाय बाथौ धोरोमखौ बर'नि माखासे गोरों गोराया ज' जानानै 1992 मायथाइनि 16 मेआव बाथौ धोरोमखौ बुरखांफिननो, बर' हारिखौ बोखांफिननो थाखाय ज' जानो हादों। आरो बे ज' जानो हानाय बाथौ गौथुमानो, दुलाराय बाथौ गौथुमानो बे बाथौ धोरोमखौ मोजाङै फोजाखांफिननो थाखाय मोनसे थि गोथार सान सायख'नानै लादों। बेनो जाबाय मागो दाननि नैथि मंगलबार। बे मागो दाननि नैथि मंगलबारा बर'नि सिरिजाहार मोननाय सान। बर'आ सिरिजाहार मोनजेनदोंमोन बाथौ धोरोमनिफ्राय। आरो बे सिरिजाहार मोननाय बाथौ धोरोमखौ, बाथौ धोरोमारिखौ बे साननिफ्राय जों सिरिबाङै, रोबां सिरिबाङै मोजाङै आलो गोजोनै खुंनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय आइ आफा रायजो राजा बाथौआरिखौ बयखौबो जोङो गोसो गोरबोजों खावलायबाय, जाहाथे देग्लायनि बे बाथौ फोरबोखौ बयबो रोबाङै, सिरिबाङै जाहाथे खुंनो हायो। बिनि थाखाय आइ आफा रायजो राजाखौ खावलायनाय जाबाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय। जों दुलाराय बाथौ गौथुमा जिल्ला आफाद, आनसलिक आफाद बेफोरखौ बुङो। मोनफ्रोमबो जिल्ला, मोनफ्रोमबो बियाब बयखौबो जों खावलायबाय आरो दरफ्रोमबो गामिखौबो जों खावलायबाय, जाहाथे जोंनि बे गोथार बाथौ सानखौ बयबो गावबागाव न'खराव थालिर बिफां गायनानै, आलारि बाथि लगायनानै, गावबागाव न'खरनि बाथौसालियाव आलारि बाथि लगायनानै, बायदिसिना मोदोमफ्रु बेसाद सावनानै, फिथाइ सामथाइ आफा इसोर बोराइ बाथौनो बावनानै जाहाथे मोजाङै सिरिबाङै जाहाथे खुङो, बेखौ गोसो गोरबोजों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय खावलायहरनाय जाबाय।